जाय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै आपडेट लानानै आं दिनै फैलायबाय। आपडेटआ बेनो नोंथांमोननि गेजेराव आङो फै अब्ला एमएलए लरेन्स इस्लारि सारा मा फोरमायदों आं नोंथांनो भिडिअ क्लिपखौ ससे होनानै होगोन बिनि उनाव आं रायलायगोन नायगिरदो। थांनाय 5 बोसोराव जेरैबायदि जोङो एलायन्स दानानै सरकार सालायनो गोनां जादोंमोन काउन्सिलाव, मानोना 12 साल' देरहानानै हारसिङै सरकार दानो हायैयाव एलायन्सनि सरकार जानांनायखाय गोबां जोंहा मावनायाव आख' फाख' जादोंमोन। जोंनि जे थांखि जोंनि मेनिफेस्ट'आव थानाय खामानिफोरखौबो जों मावफुंनो हायाखैमोन। बेखौ रायजो राजाफ्रा दायो बुजिदों जे दिनै मात्र 12थाल' देरहानानै सरकार दानाय आरो 28टा मोननानै सरकार दानायनि गेजेराव गोबां फाराग दङ। दा बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा हमनो हादों। गुबुन हारिफ्रा सानदोंमोन दस्रा, दा देरखाखांनायनि उनाव काउन्सिल दाखांनायनि उनाव नुनो मोनबाय दिनै बे सरकार सालायनाय हान्जाया गुबुन रोखोमैसो दावगाबाय थागासिनो दङ। दा बेनिखायनो बेवहाय मोनसे सोलायनायखौ लुबैदों जे इउपिपिएलआ बेबायदि माब्लाबाबो रायजो राजाफोरखौ लानानै बेबायदि थगायनाय मोनसे राजखान्थिखौ खालामाखैमोन। दा बेनिखायनो बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि हारिसानि मानसिफ्रा लुबैफिनदों नङा जोंहा सायख'नायाव जोंहा गोरोन्थि जाबाय, एबार फिन जों इउपिपिएलनि बिजाथिफोरखौ सायख'फिनगोन होननानै बिथांमोना दायो बुंदों। अके, अब्ला नोंथांमोना नुखाबाय, आबुङै नुबाय लरेन्स इस्लारि सारा फोरमायनाय बायदिब्ला जे थांनाय 5 बोसोराव इउपिपिएलनि सरकार दंमोन आरो इउपिपिएल सरकारा थोजासे नांगौ बायदि डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावनो हायाखै। बेखौ बिथाङा दिनै सिखार लादों आरो मानि थाखाय इउपिपिएल गभर्नमेन्टआ थोजासे डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हायाखै बेखौबो बिथाङा फोरमायबाय जे बिथांमोनहा एलायन्स गभर्नमेन्ट दंमोन सोरजों, बिजेपिजों आरो जिएसपिजों। दा बिथांमोना बिजेपि आरो जिएसपिजों एलायन्स गभर्नमेन्टआव थानायनि थाखायनो दिनै बिथांमोनहा मा होनना बुंदों थोजासे नांगौ बायदि खामानिखौ मावनानै होनो हायाखै। दा बेनिखायनो दिनै बिथांमोनहा एमएलए इलेक्सनाव बिथांमोनहा जानजि खाफ्राबाय जे जायखिजाया राहायैहाय इउपिपिएलआ जे बिटिसि ओनसोलाव थानाय मोन 15 जे समस्तियावबो देरहाजोबनानै माब्रैबा जाय सरकार दागोन आसामावहाय बेखौ मदद होनो हायो। बिथांमोननि उद्देश्य आरो थांखिया बे जाबाय। दा कुइसनानै बे मोनसे सिखारनो नागिरदों, दिनै जुदि लरेन्स इस्लारि सारनि होननाय बायदि गमामा जुदि इउपिपिएलआ एलायन्स गभर्नमेन्टआव थानायनि थाखाय जुदि खामानि मावनो हामाराखैब्ला दानि जे रुलिं गभर्नमेन्ट बिपिएफ गभर्नमेन्ट नङा होमबा, बिपिएफ गभर्नमेन्टआबोथ' दा एलायन्सआव दङ। सोरजों दङ? बिजेपिजों दङ नङा होमबा। बिजेपिनो बिथांमोना इएम होबाय, बिजेपिनो बिथांमोना डिपुटि स्पिकार होबाय। दा बिथांमोना दङ बिजेपिजोंबो। अब्लाथ' दा जोंबो मोनदांनो हाबाय अब्ला नङा होमबा। अब्लाथ' बिपिएफआबो दा नांगौ रोखोमनि खामानि मावनो हानाय नङा नामा, खारन बिथांमोना एलायन्सआव थाबाय। जे मोन 28टा मासि देरहासेयावबो सिंगोल लार्जेस्ट बिथांमोनहानो देरहानानै बिपिएफआ दिनै सरकार दादों। दा सिंगोल लार्जेस्ट देरहासेयावबो दिनै मानि उद्देश्यआव मा खारनाव दिनै बिथांमोनहा दिनै बिजेपिजों थानानै एलायन्स गभर्नमेन्ट दानांखो? अब्लाथ' बिपिएफआबो थांनाय 5 बोसोराव जेरैबायदि इउपिपिएलआ मावनो हायाखै, नैबे दा सोलिफु 5 बोसोरावबो हयथ' बिपिएफआ मावनो हानाय नंला एलायन्स गभर्नमेन्टआव। मानोना माबा मोनसे मावनो नागिरोबा बे हेंथा होगोन नङा होमबा। दा जों बेबायदि मोनसे मोनदांनो नागिरदों। खिन्थु आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे दिनै रोखा मोनसे बाथ्राखौ आं स्पष्ट खालामना होखानोसै। रायजो जा नोंथांमोन खोनासं, जोंनि बिटिसिआ माला सुक्ति जाया? 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जोंनि बिटिसिआ एकर्ड जादों। एकर्ड जाखांनायनि उनाव इन्टारिम थादों। इन्टारिमनि उनाव इलेक्सन जादों नङा होमबा। इलेक्सननि उनाव जेब्लानाखि सरकारा देरहायो बै समाव सरकारा देरहानायनि उनाव स्टेटआव सोर गभर्नमेन्ट दंमोन, बे स्टेटआव थानाय गभर्नमेन्टजों जाय बिटिसिखौ सासन खालामदों बिथांमोना एलायन्सआव थांनानै थानाङाखै। आं मोनसे कुइसन सोंनायदों, एलायन्सआव थानांगोन ना थानाङाखै? थांनाय गोलाव सम 17 बोसोराव बिपिएफआ सरकार सासन सालायबोदोंमोन। बे बिपिएफआ सरकार सालायनाय समाव बिथांमोना स्टेट गभर्नमेन्टआव सोर दङ बेजोंनो बिथांमोना एलायन्सआव थांनानै थानाङाखै। आंनि मोनदांनायाव निस्सय थानांदों। आरो नेक्स्टआवबो जायखि सरकाराव फैयाथों मानो नो डाउट दे बिपिएफआ फैलालायनो 5 बोसोरनि उनावहाय, होमबा बिपिएफनि अनगायै इउपिपिएलआ फैलायबायनो। इउपिपिएलआबो अब्ला हारसिङै सिंगल लार्जेस्ट मोनब्लाबो बिथांमोनहा स्टेटआव सोर गभर्नमेन्ट बिजों थांखानांगोन। नङाबा स्टेटनिफ्राय बोरै माखासे बाजेटफोरखौ बोरै मोननो, पेकेजफोरखौ बोरै मोननाय नङाना। खारन बियो मोनसे आलादा गावहानो माबा मोनसे खालामनो हानाय क्षमता गैया बिटिसिआ। खारन बिटिसिआ जोंना दा बे मोनसे काउन्सिलसो।
दा काउन्सिलखाय बेखौ स्टेटआसो नाहरगोन नङा होमबा सेन्ट्रेलनिफ्राय डाइरेक्ट फान्डिं फैनायनि बाथ्राफोर दङ दासिमबो बेबो फुल फ्लेजेड जायाखै नो डाउट दा बेनिखायनो आंनि मोन्दांथिया बेनो जे बिटिसिआव जायखि सरकाराव फैयाथों मानो 40टायाव 40टा सिटबो देरहाजोबथों नङा होमबा थेवब्लाबो बिथांमोना उफाय गैया बिसोरो बिजेपिजों एलायन्स जाखानांगोन माने बिजेपिया स्टेटआव गभर्नमेन्टबा आरो जुदि कंग्रेसआ स्टेटआव जुदि सरकारबा अब्बा कंग्रेसजों एलायन्स जानांगोन काउन्सिला बे आरो अब्लासो काउन्सिलनिफ्रायबो माखासे पेकेजफोरखौ मोनगोन सोर मोनगोन बिटिसिआ मोनगोन दा गतिके जोंनि रायजो राजाफ्रा केयार बुजिनांगोन जे न' डाउट दिनै लरेन्स इस्लारिया बुंबायब्ला बिजेपिजों एलायन्स थानायनि थाखाय थोजासे खामानिखौ मावनो हायाखै होननायखौ जे जों फोथायबाय नाथाय दिनै बिपिबाबोथ' 28 देरहानायनि उनावबो बिथांमोनहा बिजेपिजों एलायन्स गभर्नमेन्ट जाबाय जे होमबाथ' बिथांमोनाबो थोजासे नांगौ रोखोम खामानि मावनो हानाय नंला प्रब्लेम फैसिगोन ना मा होनो जों बेखौ दाना जों रुजुलायनांसिगोन जों दाना कम्पेयार खालामनांसिगोन जे थांनाय 5 बोसोराव इउपिपिएलआ माबायदि मावदोंमोन सरकारजों एलायन्स थानानै आरो नैबे ट्रेन्डिं 5 बोसोरावहाय बिपिपा सरकारजों थानानै माबायदि मावगोन जों बेखौ नायनांसिगोन दा बिसोर जोंनो राइट मोनसे फोरमानखौ होसिगोन जे प्रुफखौ होसिगोन थारैनो बाथ्राया एलायन्स गभर्नमेन्टजों थामारोब्ला स्टेटआव जाय गभर्नमेन्ट दं बेजों जुदि एलायन्सआव थामारोब्ला माबा मोनसे प्रब्लेम जायो नामा बेखौ जोङो ओइबारसो जों मिथिसिगोन रायजो राजा नोंथांमोन नंगौ न' डाउट जों गोबां थांनाय बे गोलाव 17 बोसोराव जोङो हमनो हायाखिसै थेवब्लाबो जों मिथिगौ बिपिएफआ 17 बोसोर शासन खालामदोंब्लाबो बिथांमोना स्टेटआव जाय गभर्नमेन्ट दं बेजोंथ' आखाइ हमखानांदोंना बिसोरनोजोंथ' मिला मिसा थानानै एलायन्स थानानै सरकार सालायखानांदों ना बिटिसिखौथ' सालायनांदों ना सालायनाङाखै बिटिसिखौ फुरै सालायनांदों दा गतिके आंनिफ्राय मोनसेल' रिकुवेस्टआ बेनो रायजो राजा नोंथांमोनखौ नोंथांमोनहा बिपिएफआव आहा बुंनांगौ गैया नोंथांमोनहा इउपिपिएलआव आहा बुंनांगौ गैया आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्टआ बेनो जे नोंथांमोनहा हयथ' बिपिएफआव नङाबा इउपिपिएलआव थानांगौ इउपिपिएलआव नङाबा बिपिएफआव थानांगौ मानोना आन्सलिक राजखान्थि हान्जायाव नोंथांमोनहा मानोना राजनितिकजों थाङाब्लाबो जाया राजनितिकआव थानानै गोबां माखासे डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावनो हायो जोंनि इन्डिया डेम'क्रेसि खान्थियानो बेनो जाय राजखान्थियावहाय स्ट्रं जानानै सरकार दानो हागोन बेनो माखासे डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावनो हागोन गतिके जों माबा मोनसे जों आदाय खालामनांगौब्ला जों जोंहा मोननांगौ दङब्ला आरो बेखौ जों मोनफुंहोनो थांनायाव जोंहा पलिटिकेलि माखासे प्रेसार नांगौ आरो पलिटिकेलि माखासे जौगानाय नांगौ जों ओंखायनो जोङो पलिटिक्सआव थाथारनांगौ दा जोंनाव बिपिएफ दं जोंना आन्सलिक हिसाबै इउपिपिएल दं आन्सलिक हिसाबै गतिके जों थादो बे मोननै पार्टियाव नोंथांमोना हयथ' नोंहा जुदि इउपिपिएलखौ मोजां मोनोबा इउपिपिएलआव नोंहा जुदि बिपिएफखौ मोजां मोनोबा बिपिएफआव आहा बुंनांगौ गैया नोंथांमोना खिन्थु दस्रायाव थानो खिन्थु आं लुबैयो स्टेटआव खिन्थु आं इसेबां मोनदाङो आंनि थौले मेलेमजों स्टेटआव खिन्थु बिजेपि सरकार जानांगौ एकदमबारे स्पस्ट बाथ्राखा बिजेपिया स्टेटआव थाथारनांगौ बिजेपि गभर्नमेन्टआ स्टेटआव जानांगौ आनखि जोंनि काउन्सिलाव बिपिएफआ दायो ना इउपिपिएलआ दायो बेखौ आंहा बुंनांगौ गैया मानो बुंनांगौ गैया होनना बुंदोंबा मोननैबो पलिटिकेल हान्जाया जाहैबाय मा आन्सलिक दल बिपिएफआबो आन्सलिक दल इउपिपिएलआबो आन्सलिक दं आरो इउपिपिएलआव थानाय दैदेनगिरिफ्राबो बिपिएफआव थानाय दैदेनगिरिफ्राबो जोंनि बर'नि सोमावसारनाय आन्दालनजों जरित गोनां गोजा बिथांमोना गासैबो मुभमेन्टजों फैनाय मानसि जोंनि बर'फोरनि थामोनथा रैखाथि होनो थाखाय सोरबा आखायाव हाथियार हमनानै सोमावसारबोबाय सोरबा खलमनि गोहोजों सोमावसारबोबाय बेफोरबायदिनो गासैबो जोंनि बर'नि जायफोर दैदेनगिरिफोर जायफोर दिनै बिपिएफआव दं जायफोर दिनै इउपिपिएलआव दं बिथांमोनहा हारिनि मोनफा मोनफा खामानि मावनानै फैनाय मानसि गोजा एबा जातिखौ बै समाव जेब्लानाखि अलखदाव गोग्लैबायमोन बै अलखदनिफ्राय बोखारनो थाखाय जानजि खाफ्रानानै गावनि जिउ सानाब्लानो गावनि न'खर सानाब्लानो बिथांमोना खामानि मावबोनाय मानसि गोजा गतिके आंनिफ्राय साजेस्टआ बेनो जे नोंथांमोना बिपिएफआव नोंथांमोना इउपिपिएलआव आंहा बुंनांगौ गैया खिन्थु पलिटिकेला नोंसोरो काउन्सिल लेभेलावहाय नोंसोरो नेसनेल पार्टियाव दा थारोखि प्लिज खिन्थु स्टेटआव बिजेपि सरकारा जाथारनांगोन 100% बे आंनि मानोना नङाबा जोंनि स्टेटआ आसामा बिफद दङ आरोखि ओमफ्राय जुदि बिटिसिआवबो जोङो जुदि थाल लानानै खामानि मावाबा बिटिसिआबो बियो बांलादेशजों थांगासिनो दं बे स्पस्ट बाथ्रा थेंक इउ